उदांस्रिनि अमृत महोत्सवनि लोब्बाजों नखर नखर माहारियारि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ लानानै बीजेपी आरो यूपीपीएल दोला जुथाइ मटरसाइकेल रेली खुंदों। हादरनि 45थि उदांस्रि साननि लोब्बाजों उदांस्रिनि अमृत महोत्सवनि बाहागो महरै 13 निफ्राय 15 आगस्तसिम नखर नखर माहारियारि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि सायाव हादरनि दाब दाब जायगाफोराव बायदि रोखोमनि हाबाफारि खुंबोगासिनो दं। बेबायदिनो दिनै तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बाङालिपारा गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथारनिफ्राय उदांस्रिनि अमृत महोत्सवनि बाहागो महरै 13 निफ्राय 15 आगस्तसिम नखर नखर माहारियारि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि सायाव बीजेपी आरो यूपीपीएल दोला जुथायै मटरसाइकेल रेलीनि हाबाफारि खुंदों। बे मटरसाइकेल रेलीनि गेजेरजों 20 नं सुक्लाय सेरफां बियाबनि बेन्दों सिङाव थानाय गामिफोराव मटरसाइकेलजों रेली हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव 52 नं तामुलपुर विधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारी आरो 20 नं सुक्लाय सेरफां बियाबनि एमसीएलए बिटिआरनि ईएम रनेन्द्र नार्जारीजों लोगोसे बीजेपी आरो यूपीपीएल दोलोनि गोबां दैदेनगिरि सोद्रोमा आरो रायजो राजाफोराबो बाहागो लादोंमोन। আজি আমি তামুলপুর জিলার অন্তর্গত শুক্লাই সেরফাং আমার সমষ্টি বিটিআর সমষ্টিত বিজেপি ইউপিপিএল একেলগে ভারতৰ প্ৰাক মুহূৰ্তত যেটো স্বাধীনতা দিৱসৰ কাৰণে আমাৰ সন্মানৰ জ্যেষ্ঠ আমাৰ বিশ্ব নেতা ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ অনুৰোধ মৰ্মে ভাৰতৰ বিভিন্ন প্ৰান্তত ঘৰে ঘৰে তিৰংগা আজিৰ পৰা আমি আৰম্ভ হৈছে। এই হিচাপে আমি একতাৰ প্ৰতীক হিচাপে বিজেপি ইউপিপিএল শুক্লাই সেৰফাঙত আমি একেলগে এখন বিশাল বাইক ৰেলীৰ আয়োজন কৰিছোঁ। আমাৰ কণ্টেক পিছতে বাইক ৰেলীখন আৰম্ভ কৰিব হ'ব। ইয়াৰ কাৰণে এই চেগত মই আমাৰ সন্মানীয় ৰাষ্ট্ৰৰ প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়া মই আমাৰ অঞ্চলৰ হৈ শুভেচ্ছা জনাইছোঁ। আমাৰ মৰমৰ শ্ৰদ্ধাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক অশেষ ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু শুভেচ্ছা জনাইছোঁ। বিটিআৰ প্ৰধান প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াকো আজিৰ এই চেগতে মই আমাৰ আজাদী কা অমৃত মহোৎসৱৰ মই শুভেচ্ছা আৰু ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু অসমবাসীক আমি তামুলপুৰবাসী হয় শুভেচ্ছা জনাইছোঁ আৰু আমি এটা মেছেজ দিব বিচাৰিছোঁ বৃহত্তম তামুলপুৰ অঞ্চলৰ পৰা শুক্লাই চেৰফাং অঞ্চলৰ পৰা আমাৰ ইয়াতে কোনো ভেদাভেদ নাই। আমি ৰাষ্ট্ৰৰ কাৰণে যিকোনো মুহূৰ্ততে যিকোনো সময়তে ৰাষ্ট্ৰৰ কাৰণে আমি নিজক উৎসৰ্গা কৰাৰ কাৰণে ইয়াতে আমি প্ৰস্তুত আছোঁ। গতিকে ৰাষ্ট্ৰই যেতিয়াই বিচাৰে আমাৰ ৰাষ্ট্ৰ নেতাবিলাক যেতিয়াই বিচাৰে তেতিয়াই আমি ৰাষ্ট্ৰৰ হৈ কাম কৰাৰ কাৰণে তামুলপুৰ অঞ্চলৰ প্ৰতিটো ব্যক্তি সদায় সাজু আছে আৰু ইয়াৰে প্ৰতীক হিচাপে আজি আমি বাইক ৰেলী दिनै सुक्लाय सेरफां आंनि समष्टियाव बीजेपी आरो यूपीपीएल मोन्नैबो दोलोनि कार्यकर्ताखौ लानानै जोङो बाइक रेली खालामनो सानदों आरो बे बाइक रेली खालामनायनि थांखियानो जादों आजादी का अमृत महोत्सव। बे मोनसे नरेन्द्र मोदीनि मोनसे सिमां दिनै एबार 75 बोसोर जेब्ला दा माबाया जाबाय जे जोंनि उदांस्रि जानायखाय भारतआ जों बयबो माने बिराद फुर्ति एबारनि बे 75 बोसोरनि जे बोसोर जोबनाय बे माबा बोसोरनि जे आजादी का अमृत महोत्सवखौ माने फालिदों बयबो आरो बे हिसाबै जों सुक्लाय सेरफाङावबो जोङो जाहाथे आजादी का अमृत महोत्सवनि लोब्बा लाखिनानै जे न' जे तिरंगा माने फिरफिला बिरहोनाय नरेन्द्र मोदी प्रधानमन्त्रीनि बे सिमां बे सिमाङा जाहाथे जाफुङो बयबो न'खराव जाहाथे फिरफिलाखौ बिरहोयो जों बिनि थांखि लानानै जोङो दिनैहाय सजागता मोनसे रायजोनिसिम लांनो थाखाय जों बे हाबाफारिखौ लादों। आसा खालामदों आङो सासे सुक्लाय सेरफांनि एमसीएलए हिसाबै आरो बिटिआरनि ईएम हिसाबै नरेन्द्र मोदी प्रधानमन्त्रीनि जे सिमां बयबो राष्ट्रीय पताकाखौ जोङो न'आव बिरहोनो सानदोंब्लाबो जोङो सिगाङाव बिरहोनो हायामोन। दा गाइडलाइन मोनसे बानायदों जोङो 13 तारिख आरो 14 तारिखनि गेजेराव जोङो 15 तारिखनि गेजेराव जोङो बयबो न'खराव फिरफिलाखौ बिरहोनो हायो। दा बेखायनो रायजो राजाखौ खावलायनाय जाहाथे बयबो न'खराव जाहाथे जोंनि राष्ट्रीय पताका फिरफिलाखौ जाहाथे बिरहोयो बेखौ आङो खावलायदों। आरो दिनैनि बे हाबाफारिया बेनो जोङो यूपीपीएल आरो बीजेपी जों एकता जयैनो 400 सोनि बारा 500नि खाथियाव जोंनि बे दिनै बाइक रेलिया जागोन।
बिराद गोजोनदों इउपिपिएलनि बिबानगिरि बिथांमोनखौ आरो बिजेपिनि जोंनि बिबानगिरि बिथांमोना जों जेरैहाय माने बे हाबाफारियाव लेंहरदों बिदिनो लैहोर लैहोर फैनानै बे बाइक रेलियाव अंशग्रहण खालामदों थेंक इउ